नै लोगोफोर मोसौखौ नुदोंना मोसौआ थारमाने मानि थाखाय बेबायदि जादों नोंथांमोन आं मोजाङै खोन्थालांनि बियो थारमाने मा जादों ओरैबायदिना थारमाने गुन्दै आरो सापरजों आङो जाहोदोंमोन आरोना बिनि आगोलावनो आङो अमानो जाहोग्रोदोंमोन गुन्दैजों सापरजों सापरा आनन्द फेरा बाजारनिफ्राय लाबोदोंमोन मिलन बाजारनिफ्राय सेरसे लाना फैदोंमोन आरोना ओमफ्राय आरो गुन्दैया जाबाय गामिनि दखाननि आरोना सालानि गुन्दै सिरानि माने अमाया आदार जायै जानायखाय आङो मोसौनो होबाय आरोना मोसौआ उदै बुङाखैमोन उदै बुङिखो नुनानै आं अनखांखां मोननानै मोसौनो जाहोदोंमोन आरोना गुन्दैजों सापरजों ओमफ्राय आरो गुन्दैजों सापरजों जाखांनानै इनि अखानायै फुङाव थारमाने फुङाव मोसौनि अबस्थाखौ नुबाय बेबायदि आरोना माने दुरबल आरोना उथिनोनो हायाखै आरोना मोसौआ ओरैबायसिना जाबाय थारमाने सापर आरो गुन्दैजों जाहोनानै माने जाय बुस्थुखौ जों मोजां होननानै दिनै जाहोबाय थादो बे बेसादानो जोंनि खहा खालामगासिनो दङ ना जोंनि खहा खालामगासिनो दङ आरोना बेनिखायनो माने बाजाराव थारमाने किसुमान बुस्थुफोरखौ बायनो थांबोला साबधान जानाया मोजां आरो जोंनि थाखाय मानो होनबा न'आव मावनानै जानाय आरो बाजाराव बायनानै लाबोनानै जानाय बुहुद दिफारेन्स जायो आरोना जेरै न'नि माइरं बायनानै मोनजानाय माइरं बुहुद दिफारेन्स दोङो न'नि माइरंनि ओंखामा जानायानो आलादाखा आरो न'नि माइरं जानायानो नै मोसौखौ अमाखौ नाय अमाया नै दिनै मथा मथि 3 days रानिं आरोना 3 days रानिं अमाखौ नैयाव खाना दोनदों नै अमायाबो अबस्थायानो गैया नै माने आं सानदोंमोन आरो अमाखौ थारमाने बेबायदि सापर आरो गुन्दैजों जानानै जायाखै होनना सानदोंमोन आरो माने बेबायदि मिथिनाय मोनबाथ' आं मोसौनोबो होनाय नङामोन नालाय माने अमाखौ आं माने बेमार फैबाय थानायखाय बेमारानो जादों होननानै सन्देह खालामदोंमोन दा आं थारमाने फाइनालि आं मिथिथारदो थारमाने सापरजों आरो गुन्दैजों जानानै 100% जाथारदों आरोना लोगोफोर नै अमायाबो अबस्थायानो गैया जेबोआनो जायाखै आरोना एख' जाखायाखै थारमाने सिदिननिफ्राय थारमाने आङो बे सापरखौ बायनानै लाना फैबाय बायना लाना फैनानै सापरखौ सानसे होबाय सानसे होनायाव जाबाय बोथिसेखौ जाखांनानै नेक्स्ट टाइम सानजौफुआव होदोंमोन सानजौफुनिफ्राय थारमाने आदारखौ जायाखै आरोना लोगोफोर नै अबस्थाया माबायदिनो थारैनो अमाया अमासो जागोन ना मा जागोन आं दा निजिनो कनफिउस जाबाय दङ आरोना माने जेबोखौनो जायाबा माबायदिना जानो नै उन्दुनानैसो थाबाय थायो बेना लोगोफोर जाय मुवाखौ जोङो मोजां होननानै दिनै जाबाय थादों बेफोरबायदि मुवायाबो दिनै जोंनि खहा लाबोबाय थायो निस्सय बेमारा मानि थाखाय जायो जों माने सानो आरोना बेमारफोरा जोंनि माने किसुमान मोजां बुस्थु जानानैबो जोंनियाव बेमार जानायनि माबा थायो चान्सआ थायो बेनिखायनो थारमाने जोङो जायखौ मोजां होननानै हदायबो सानफ्रोमबो बांसिनै इउस खालामबाय थायो बे इउस खालामनायनि गेजेरजोंनो बे मोजां बुस्थुआबो मोनसे बिस गोनां बुस्थुबो जानो हानाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो एसे साबधान जादो आरोना माने आंनि गोरोन्थियावनो बेबायदि जाबाय आरो दिनै उपाय गैया आरोना मा खालामनो आरो नोंथांमोना नायनानै जुदि भिडिअखौ मोजां मोनदो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदो अननानै प्लिज शेयार खालामना होबानो जाबाय मानो होनबा बयबो जेन मोजाङै मिथियो आरोना सोरबा सोरबि जेन नुनानै मोजाङै बुजिनानै लायो आरोना लोगोफोर दे होनबा बिदिबा